नै गाइस आंनिया दाख्लि मोसानानै थिफुनाय आथिङा नै दिनै गबाय मानो ब्लार जादों थैगोनसो नायलाय मानो इदि जाखो ओमफ्राय आंनि आथिङा आं मिनिनानै थैनोसै मानो ब्लार जाखो फुगार इदि सोरबा गयो आरो आथिङा बिगुरा इदि नायलाय आथिङा इदि जायो आरो नायनाय सायाखै खिन्थु मिथिबायना बख'ना होनसै दे बोखानाङा बेखौ आराम हाना हो माबा बै बोखानाय बिगुर थांनाया सागोन नांदों सिगांथिं बेबो र' नङा बिदि नङा सिगांथिं बैबो इदि नङा अ जाबाय दे नायनाय थिफुनाया दाख्लै मोदोम रोजा जाबायब्रा Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय बयनिसिमबो हेपि दुर्गा फुजा ओमफ्राय दाख्लैनिफ्रायनो फुजा जाबाय थादोंबाबो आं थांनोनो सोलाबाखैमोन एसे बिजि जानानै दङमोन आरोना ओमफ्राय नोंथांमोना बहा बहा फुजा नायखो आंनो कमेन्ट सेक्सनावहाय खिथाहरनो दाबाव स' दायो जोङो फुजा हैनो थांनो नागिरदों आरोना खाथियावनो ओमफ्रायहाय नोंथांमोनजोंबो आङो दिन्थिगोन माबोरैहाय मा बिराद मोजांथार मुरथि लाबोदों आरोना जोंनि खाथियावहाय स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो दा मा होनो थुदु बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै हेलौ दायो जोङो ओंखारबाय आंखौहाय माबोरै नुदों कमेन्ट सेक्सनावहाय खिथाहरनो दाबाव फोथास्रि नुलायखादों मास्रि नुदों फोथास्रि সঠিক এটা পাঁচটা রে পাঁচটা দুপুর দিবা দুপুর টাকা দিবা
नै दायो आङो फुजाखौ होखांबाय ओमफ्राय दा मोनायावहाय एसे गिदिंसै आरोना गारियावनो ओरैनोथ' मानसिफ्रा बिराद भिर जाखायो नालाय फुजाखौ होखांनानै गोजोननाय मोनबाय Guyana sen. Sabi ya? Öyle sabi bunu bakıyor. Matres sen ya. Man matres falan öyle. Rara. Matres oldu. फिथा साहा लोंनो फैबाय जों दायो फिथा जानोसै ओमफ्राय साहा लोंनोसै आंखौ दिनै हाबा जानाय बायदि नुबाय फटा लानायखाय सलवार गाननायखाय नै Bok jelapi itu di bawah sini. आंनि फेभरेट फिथा नै होमबा आं जागोन नों जाया नों जाया होमबा इखौ बिबि आं जागोन मा होनो गोथाव फिथाखौनो जायानो Jadi nang lah dari penonton saya. फिथा बिदि होननाङा आं जानाय बिदि होनबा नों जानायनि सिगां मानो बिदि होनो माबा मोजां मोनाबो माबा फिथा जानो नागिरनानै मिनि माबा रागा जोंलाबायबाय Saya gotowaनो. दे साहाबो लों आंनि फेभरेट फिथानो माबा पाटिसेप्टा Masih tak? पाटिसेप्टा Ciur rayuk. आं दसथा फिथानो दंआगोले आं माबा मोनसे बुस्थु जानो नागिरनायावहा मायबा मोनसे लेथ्रासो मोजां नङा इदि बुंना होबा बिराद रागा जोंनो ओंखारो आं मिथिबायना मालाबा सोरबा आंनि खाथियाव जनानै बिदि होनबा एखे सोहरखागोनसो आङो जानाय बुस्थुखौ जेब्लाबो मोजां नोजोर होनानै जानांगौ हामा बुंबा आं बिराद बोरैबा मोनो फिथा जाखांना फैनानै नै मैदेर नायनो फैबाय ओमफ्राय बैयाव मैसोबो दोङो नै ओइलाय मैसो दोङो बे डिपार्टमेन्टेल स्ट'र आरोना बिराद मोजांथार नै गारिया जोंना बेयावहाय दोनदोंमोन ना नैबे खाथियाव हटेला 6 माइलनि मा होनगोन बेखौ पान्जाबारिथिं ओइ मैदेर मैदेर आंखौ दासो लोगो हमनो फैयो नोङो फैयो थांनोसै